Hello everyone, welcome back to our channel. नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव आरोबाव खनसे बरायहरनाय थाबाय। जोङो दिनै थांगासिनो क'क्राझारनि CITआव ओमफ्राय जोंहा मोनसे खामानि दं आरोना दा नोंथांमोननो लासैनो जों खोन्थागासिनो स' थांग्रोसै स' नायलांदो भिडिअखौ जोबजासिम नालाय गालि जोङो दा थांगासिनो दङ नोंथांमोन जादों दा जों थांनायनि खारनानो जाहैबाय माने नोंथांमोननो दा आं फारियैनो खोन्थालांसिगोन जों मानि थाखाय थांनो नागिरदों आरो मा जागासिनो दंमोन CITआव एक्चुअली जोंना नोंथांमोनहा मिथिखागौ जे जोंनि नेशनेलनि रेकगनाइज लेंगुवेजआ गासै 22 था नङा होमबा दा बिनिफ्राय जोंनि बर' लेंगुवेजआबो बिनि गेजेराव मोनसे दङ ओमफ्राय दा जेन'बा जोङो फर एग्जाम्पल गुगोलाव बा माबा मोनसे भिडिअफोर सार्च खालामनांगौबा माबा मोनसे इनफरमेशन सार्च खालामनांगौबा जोङो इंलिशनि नङाबा हिन्दीनि बुंनाङो नङा होमबा दा बे हिन्दी आरो इंलिशनि जायगायाव जोंनि बर' लेंगुवेजबो जोङो जाहाथे भइस रेकर्ड खालामनानै सोंनो हायो बिनि थाखाय इंलिश टु बर' टु इंलिश बिदि मोनसे ट्रान्सलेसन खालामगासिनो दं आरोना दा खामानिया दा बिनि थाखायनो माबे जोंखौ इउटुबार हिसाबै माने बायदिसिना बिथिङावनो लेंहरदों आरोना जेन'बा फर एग्जाम्पल सोरबा जुदि सिंगारफोर दङबा सोरबा एक्टर एक्ट्रेस दङबा सोरबा प्रफेसार आरो सोरबा बेंकआव मावग्रा दङबा दा बिसोरखौबो लेंहरजोबदों आरो माने बिसिनि रायलायनाया माबायदि जायो बिसोरनिफ्राय माखासे इनफरमेशनखौ मोननो थाखाय आरो दा जोंखौ इउटुबार हिसाबै लेंहरदोंमोन बे आदामोनहा इनफरमेशन लानानै जोंनिफ्राय बिनिफ्राय दा जोङो बे खामानिखौनो माने आदामोनहा जे कुइसनखौ सोङो बेखौ जोङो होदों आरोना भइस रेकर्ड खालामनानै लाखियो दा नोंथांमोननो आङो क्लियारै मोजाङै खोन्थानो रोङाखैबो जानो हागौ बिनि थाखाय निमाहा बिग्रोनाय थाबाय दा नोंथांमोनहा लासैनो बिनि डिटेल्सखौ मोनलांगोन आरो जेला जायो अब्ला नोंथांमोनहा मोनथिलांखागोन जे प्रसेसआ मोरै जादों स' नोंथांमोनहा नायलांदो जोंनि भिडिअखौ mwndwngba classic digital thermo जोङो इन्टारभिउ लानायनि सिगां मोनसे फर्म फिल आप खालामदों आरोना ओमफ्राय बियो गासै मोननै मोनसेया जाबाय अफलाइन मोनसेया जाबाय अनलाइन ओमफ्राय आंहा नै खालामखांनायनि उनावहाय गालियाबो खालामखांबाय आरो बिनि उनाव जोङो मोनसे जिनिस खालामबावनांदों कल रायलायनांदों आरोना मानो होनोबा इन्टारभिउ लाग्रा जोंल' नङा आलदाफोर अनेक दंबावो आंजों सासे बेंकाराहाय रायलायदोंमोन बिनिफ्राय आरो सासे दंबावो गालिजोंहाय सासे जिम ट्रेनार गोनदां मेबि बे रायलायदोंमोन आरो कलावहाय बिदि कल रायलायनाय जेन'बा जों नर्मेलि माबायदि रायलायो सोंनाय फिननाय जायो बेफोरबायदि खालामदोंमोन आरोना बिनिफ्राय जोङो दा नै थांनोसै आदैमोन जों एसे फट' लादोंमोन फट' सेसन बेथ' अबभियासलि बिराद इम्परटेन्ट बयनिबो थाखाय बेनिफ्राय नोंथांमोनहा जुदि जोंनि भिडिअखौ इन्टारेस्ट मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो माबायदि आरो बे खामानिया मोजां जादोंना जायाखै नोंथांमोनहा एसे खोन्थाहरदो आरोना जुदि बेफोरबायदि जोंनि लेंगुवेजजोंनो जोङो सार्च खालामनो हायोबा मायोबा जेन'बा जोंनि थाखाय माबायदि मुलाम्फा गोनां बेखौ नोंथांमोनहा कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय स' जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच फाइनालि जोंना खामानिया जोब्बाय ओमफ्राय जोङो न'आव थांफिननोसै गालि जाग्रा माबायदिमोन गोथावमोन ना टमेट' ना मोनजाना नोगोर खुसियानो हालां स' बाय बाय जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच Lupa dai panik turori, come dire